खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसाम सरकारा उन्दै बैसोआव हाबा जानायनि सायाव गोख्रों आयेन लानायखौ बरायदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। जायफोरखौ हमना जेलाव हरदों आसाम सरकारा गासै बिथिंखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा बे खामानिखौ जाहाथे मावो बेखौ खावलायदों। एबसुआ उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो गोबाव समनिफ्रायनो खामानि मावबोदों। फैबाय थानाय समाव एबसुआ गोख्रों खामानि मावगोन उन्दै बैसोआव हाबा जानायनि सायाव। आरो आसाम सरकारा मानि थाखाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ हमदों बेखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव सांग्रांथि मेल लागोन होनना मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया फोरमायदों। चिराङाव फिन दाखाथिनि जाथाय। चिरां जिल्लानि सिडली थानानि सिङाव थानाय 37 नं राजा लामा साखाथिनि सामथाइबारियाव थानाय इन्डियान वेल पेट्रल पाम्पआव थांनाय मोनाबिलि समाव दाखाथिनि जाथाय। थांनाय मोनाबिलि 5 रिंगा 30 मिनिटसो समाव गंसे मटर साइकेलजों हेलमेट गाननानै सानै सुबुङा पेट्रल पाम्पआव थानाय मावसुमाफोरखौ पिस्तल आरो खुख्रि दिन्थिना नोगोद 3 लाखनिबो बारा रां लुथिनानै लाङो। उन्दै बैसोआव हाबा लानाय रायजोनि रोजा रोजा फिसायफोरखौ हमनाय समावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि सायाव बिबुंथि लाखियो। जाय दाय मावदों बियो साजा मोनखानांगोन। बेयाव सिम्पेथिनि जेबो खोथा फैया आरो बेबादि सिम्पेथेटिक खौरांफोरा आंखौ एसेबो प्रभाब खालामनो हाया। उन्दै बैसोआव हाबा लानाया आसामाव बन्द जाथारनांगौ। 14 बोसोर बैसोनि देरसिन हाबा खालामग्राफोरा जामिन मोनगोन। 14 बैसोनि दैसिनखौ हाबा खालामग्राफोरा बेल एबा जामिन मोननाय नङा। आसामाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जेरैखिजाया होबथाथारगोन होनना गिबि मन्थ्रिया बुंथियो। चिराङाव होस्रांजानाय सुबुंफोरनो जाग्रा बेसाद राननानै हैदों बारग'गोरायुं रहेन्द्र समफ्रामारि बिथाङा। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय गलबारि आरो गलगथा गामिनि रायजो राजाफोरा हादान सिफायना न' लुना थानायनि थाखाय हाग्रा बिफानजों होखारजानाय थावनियाव बेंटल हायार सेकेन्डारि फरायसालिनि बारग'गोरायुं आरो बेंटलनि थागिबि समाज सिबिग्रा रहेन्द्र समफ्रामारि बिथाङा गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे दावबायहैयो आरो होस्रांजानाय सुबुंफोरखौ खौरां लायो आरो दुखु सुखु गुवारै सावरायज्लायो। लोगोसे होस्रांजानाय रायजो राजाफोरनो एसे जाग्रा बेसाद गथायना राननानै होयो। सोनाब बेंगल बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया मैया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि साननैनि हाबाफारिजों 3 आरो 4 फेब्रुवारियाव सोनाब बेंगलनि आलिपुरदुवार जिल्लानि आलिपुरदुवार इनडोर स्टेडियामाव सोनाब बेंगल बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुम्माया जादोंमोन। बर' रावखौ सोनाब बेंगलाव गनायथि होनायजों लोगोसे फरायसालियावबो गुदि फरायसालियावबो बर' बिजोंजों बाहायनांगौनि दाबियाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि खालामो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मोसाहारि बिथाङा बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।